थांनाय सानखालि सालाकाथि बियाबाव अनसाय बिथांखिनि गेजेरजों गासै 200 सा मुलाम्फागिरिफोरनो रां अनसुंथाइनि चेक रानो। दाब दाब बियाबाव अनसाय बिथांखिनि गेजेरजों राङारि अनसुंथाइ होनाय बादिनो सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव थांनाय सानखालि नैथि खेबनि थाखाय राङारि अनसुंथाइखौ होनाय जायो। बेबादिनो सालाकाथि ओनसोलनि गासै 200 सा फिसा फिसा फालांगि मावग्रा आइजोफोरनो साफ्रोमनोबो 5,000 रांनि चेकखौ राननाय जायो। सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव सालाकाथि हालादल गामिनि बिसदिसनि सावराय जथुम नब्लाङाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों राङारि अनसुंथाइनि चेकखौ राननाय जायो। बिटिआर सरकारनि बेबादि मावथांखि लानायखौ ओनसोलाव मुलाम्फागिरिफोरजों लोगोसेनो बयबो गोजोनदों आरो बिटिआर सरकारखौ बाख्नायदों। बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लायो क'क्राझार तितागुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि बिडिअ समीर बसुमतारी, क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि सुरज मुसाहारि आरो सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा। गोजोननाय मोनदों दिनै जे फाइनान्सियेल हेल्प खालामदों। दा जों बे जाखिनि फैसा मोनदों जों बेखौ मोजां खामानियाव बाहायनो नाजागोन। मा मावो? जों दा दखान होयो। मानि दखान? नेटकेफ कम्पिउटारनि जेरक्स बिदिनो। माब्लानिफ्राय होदों? जोङो 2021 डिसेम्बरनिफ्राय खुलिदोंमोन। दा जागोन ना बे 5,000? मोजां जादों। बिथांमोननिसिम आं क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि जानानै साबायखर जासिग्रोबाय जे दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे दिनै जोंनिनो बिटिसि गभर्नमेन्ट प्रमद बर' सारनि दैदेननाय जे गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टनिफ्राय दिनैहाय अनसाय बिथांखि सेकेन्ड फेज अनसाय बिथांखिखौ दिनै सारा बिटिसि ओनसोलनि 40टा समस्तियाव दिनै राननानै होनाय जादों। थिग बिब्दियैनो दिनैहाय सालाकाथि ब्लकनि सिङावबो गासै 200 बेनिफिसारिसफोरनो दिनै बे जे बे चेक डिस्ट्रिबिउसनखौ दिनै खालायनानै होनाय जाहैबाय। दिनै फिसा फिसा जे दखान होनानै जाग्रा, मैगं फानग्रा, ना फानग्रा, सोरबा बिदिनो फिसा फिसा दखान होनानै जाग्रा फिथा दखानदार बिथांमोननो दिनै बे आसनिखौ होनाय जादों। जों आसा खालायदों जे बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजों दखानखौ होनो गोनां जादों हिसाबै बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय दिनै जा हायो एसेब्लाबो दिनै बे 5,000 अनसुंथाइ होनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ दिनै गावसोर जे अबस्थायाव दङ दखाना बेनिफ्राय एसे साबसिनै जाहाथे होनो हाथों होननानै दिनै बे आसनिखौ लन्च खालायनाय जादों बा होनाय जादों। दा बे हिसाबै जों आसा खालायदों जे बेल' नङा, दिनै बेबायदिनो गोबां फिसा फिसा फ्लेगशिप मिशनफोर लानायनि गेजेरजों गियान सोरां, आलारि सोरां, माइनाव सोरां बेफोरबायदि गोबां आसनिफोर दिनै बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय होबाय थादों। दा बे हिसाबैनो दिनै रायजो राजाफोरा जोङो जा नुदों बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों। जे बे हिसाबैनो दिनै जों आसा खालायदों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव अर्थनैतिक भाबै लासै लासैनो बेफोरनि गेजेरजोंनो जौगालांगोनखौ आसा खालायनाय जादों। गिबियाव आङो नोंथांमोननि मिडिया बा चेनेलनो सालाकाथि ब्लक इउपिपिएल राजनितिकनिफ्राय साबायखर बावग्रोनाय थाबाय आरो बरायग्रोबायबो। दिनै सालाकाथि ब्लकनि सिङाव हालादल भिसिडिसिनि नब्लाङाव सालाकाथि समस्ति हिसाबै 200 गासै अनसाय बिथांखि जोङो दिनै राननानै होनाय जादों। दा दिनैनि बे जिनाखि 5,000 करि जिनाखि अनसाय बिथांखि चेक राननाय, बियो दिनैनि दिनाव जोङो खोब माने बेनिफिसारिफ्रा गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहा गोजोननायल' नङा, दिनै एसे हुलसेल सालाकाथि समस्तिनि सिङावनो दिनै जाय बिथांमोनहा बे सेकेन्ड फेज अनसाय बिथांखि जिनाखि मोनदों बिथांमोनहा निस्सय गाव गावनि बेफार बानिज्य खुद्र जिनाखि फिसा फिसा बिजनेस मावनाय बावहाय निस्सय बिथांमोनहा एसेब्लाबो निस्सय हुंखासंनो हागोन बा एसेब्लाबो हेल्प मोनगोन, जों बेखौ मिजिंथियो। आरो आं सानो दिनैनि दिनाव बिटिआर सरकारा दिनै अनसाय बिथांखिल' दिनै आसनि लायाखै, गोबां आसनिखौ दिनै होबोगासिनो दङ। दिनै रग निर्मल आसनि, अनसाय बिथांखि फार्स्ट फेज, गियान सोरां आसनि, माइनाव सोरां बिथांखि, आलारि सोरां बिथांखि आरो सुपार 50 मिशन, पिक मिशन, फिसारि मिशन, गोबां आसनिनि गेजेरजों दिनै हिउमेन रिसर्स दानायनि
जिनाखि परिकल्पना बेखौ जुदि 100% एग्जिकिउट खालामनो हायोब्ला थारैनो जोङो बिटिआर ओनसोलाव मोजां मोनसे मानब सम्पद दानो हागोन आरो जोङो जोंनि जिनाखि कर्म संस्कृति वार्क कालचार बेखौ निस्सय जोङो बेलेन्सआव लाखिनो हागोन होननानै आं सानो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।